जाबाय। गिबि गिबियावनो खन्थाइ बिबार हान्जानि मानगोनां गाहाय सामलायगिरिजों लोगोसे खन्थाइ बिबार हान्जानि गासै सोद्रोमाफोरनिसिम बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाहैबाय। दिनै आं अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव बाहागो लानो सानदों। आंनि मुङा थरायना मनजिला बर', जिला चिरां, गामि साबोरिमाखा। खन्थाइखौ आंनो सुजुदों। खन्थाइनि मुङा जाबाय आं आङैनो थानोसै। आं आङैनो थानोसै। गोरबोजों बाथ्रा सावरायलायनाय बै समायना बुब्लिफोरखौ आं खनथुमना बिबारनिलु सुनो सानाखै आरो नों होनाय रादायखौबो आं गोसोआव जायगा होनो सानाखै। लरहायनाय बिबारफोरा सिरिलांथोंसै आरो फुंबिलियाव गेवलांनाय बिबारफोरा समायनायै बारग्लांथोंसै। आं सुजुनो सानाखै गोसो थोलायनायनि मेथाइ। आं सावरायनो लुबैया मोजां मोनलायनायनि बाथ्रा। नोंबो आंजों दा सावराय आरो गुबुनाबो आंजों सावरायनो नाङा। मानोना आं मोजां मोनलायनायनि गोखा बिफांखौ आंनि बागानाव गायनानै बिनि गोखा फिथाइखौ आं जानो सानाखै। थांनाय समनि मदिरायाव नोंजों आंजों सावरायलायनाय आरो सुजुनाय गोरबोनि सोमोन्दोफोरा दा आवा खुन्दुं बायदि जफ्लेलांबाय। बै सम बै बुब्लिफोरा थारैनो आंनि थाखाय सिमांमोन जानांगौ। बिनिखायनो गोसोआ नोंनिफ्राय गोजानाव थानो हास्थायदों। मानोना आं दा जोबोद सोलायबाय। बेनिखायनो दा आं आङैनो थानोसै। गोजोन्थों।